সবাই চায় এটা আপনি পারেন ডিস্ট্রিক্ট লেভেল আলাদা বিল্ডিং করে দিলে আমি belai hambai joto media rongno जों तिनि जिरानियानि कला बागान खामार बारिओ ओ जागा सेरिकालचारनि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सेंटर दंगो मनो आगामी दिनो कतर जागा फसंनायनि बागै दिनै जों बुजा भिजिट खायफैका आंनि लगे दङ आंनि डाइरेक्टर अजित बाबू तै जत अफिसार दंगो जागा जत क्लास्टारनि अफिसार दंगो तै बसकांगो ओ सेक्टरनो तेबो कुसुक कारिनानि बागै चिनी बर रंनो जरा साबलम्बन खायनानि बागै चिनी बर रंनो उ सेरिकालचारनो कामो थेपावै निजिनि याकुं सागा निजि बासानानि बागै तिनि उ जागा फायगुरि फायका कयेकदिननि बिसिङावनो मनो जों ते डिसि साहेब दंगानि लगे डिसिएम दंगो जागा जिरानिया डिसिएम उ जागा डिमार्केशन खायमानि परे उ जागा फेंसिंग लगा लागंमानि परे मनो जों कतर आकारो जागा ट्रेनिंग खायनाय चला बोरै जतन ट्रेनिंग खायनाय सारा त्रिपुरानि फुकास होनाय म जे उ चम्पकनगरनि खामारबारिनि जे ट्रेनिंग सेंटर आगामी दिनो फ्यूचर सिनि जारा गरीब बरक जारा कामिनि बरक सिनि जारा तिप्रासारक रां पैसा आजिमायारक मनि बिसिं तेगे रां पैसा आजिमाननाय निजिनि याकुं सागा निजि बासानाय माननाय आबां माने तिनि काहाम मीटिंग खायजाका आगामी दिन किसु दिननि बिसिङावनो म ट्रेनिंग इन्स्टिट्यूट न जों खुलगैनाय ओपन खायनाय Your dreams make you think better, bigger and farther. Your dreams make you more human. I started here as a learner and it is here I mentor new learners today. TIPS has given me the leverage to dream big and break all barriers. Come join TIPS to manifest your dreams.